Thank you. ধন্যবাদ সকলকে। সকলকে পেণ্ডেলৰ পৰা নামি যাবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ। সকলকে ষ্টেজৰ পৰা নামি যাবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ। गासै गथ' पेन्डेलनिफ्राय ओंखारलांनो खावलायबाय। कारण बाहाय जोंनि लेंहरजाखानाय आलासि बिथांमोनहा जिरायगोन। कारण प्रशासननि माखासे बाथ्रा दं। আমাৰ ডায়াছৰ পৰা সকলকে ওলাই লৈ যাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ। কাৰণ ইয়াত আমাৰ নিমন্ত্ৰণে অতিথিসকলে আহিব আৰু প্ৰশাসন লেভেলৰ পৰা অলপ মানা আছে। তো গতিকে যিসকলে আমাৰ পেণ্ডেলত এতিয়া বহি আছে, ডায়াছত বহি আছে, তেখেতসকল অলপ মানে ইয়াতে গেছৰ কাৰণে চেয়াৰ দিয়া আছে, তাতে গৈ পেলাই বহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ। চাপৰাম ক'ব যাহাতে मोजाङैनो जागोन जों होननानै जों हास्थायदों। नाथाय एसे सिगांनिफ्राय नुनो मोनदों बिपिएफ दोलोआ गावसोरनि इयुनखौ खोमसि नुहुरनानै माखासे हिंसायारि जाथायाव बाहागो लादों आरो दिनैबो सेरफांगुरियाव खास्रि बिस्रियै इउपिपिएलनि जोंनि सापर्टारखौ बिथांमोना एटाक खालामदों। 17 बोसोराव खामानिफोरखौ मावबाय थादों। बेनिखायनो दिनै बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल आरो एबार मोनसे जौगासार समाज दानो नोजोर बोनानै एबारनि बिसाय आरो कुनु कारनाव जि मोननाय नङा बिपिएफ आरो इउपिपिएल देरहागोन। बेयो गुबुन गुबुन मानसिफ्रा लोब लोब बाहागो लादों आरो बेखौ नुनानैनो जों बुजिदों जे गणतान्त्रिक देशआव बयबो सोलायनायखौ लुबैयो आरो एबार बिटिआरआव सोलायनाय फैगोन आरो सोलायनायजों लोगोसे जौगानाय फैगोन आरो बिटिआर गोरोबथाखौ महर होनो थाखाय दिनै ओंखारबोदों आरो जोंबो इउपिपिएल गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि सुस्रांनानै मोनसे मोजां बिटिआर दानो थाखाय जोङो आवगायबोदों। डक्टर हिमन्त बिश्व बिजेपिआ इन्ट्रि जादों दिनै बिपिएफनि थाखाय। बिपिएफआ रायजो राजाफोरखौ मोजाङै जोथोन लानो रोङैलाय सिबिनो रोङैलाय दिनै गुबुन आफादफ्रा दावगाबोदों। नाथाय जोंनि माहारिनि मानसिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो खुनु बेबायदि राष्ट्रीय दोलोजों थाबोफेराखै। जोंनि माहारिनि मानसिफ्रा माहारिनि माखासे आफादफोर थाबोदों आरो बेनिखायनो बिपिएफआ नाथाय बेवहाय रावबो दिनै माखासे पपुलार जानो हायो। बिपिएलआनो बयनिख्रुइ गोख्रों आफाद खामानि मावबाय थागोन। सार नोंथाङा मा बुंनो सानो रायजो सभानि बिथाङा बिपिएफखौ नागारदों आरो गोबां नागारनानै थांगोन होननानै जों हाग्रामा महिलारि हाग्रामा आरो मान सन्मान होनो रोङै
নয় বিগত 17 বছরে খ্যাতনামা মহিলারী নেতৃত্বাধীন সরকারের নেতারা দলরা শুধুমাত্র লুণ্ঠন চালিয়ে গিয়েছেন। তার জন্য আজকে আমাদের জনসাধারণ ক্ষুব্ধ হয়ে একটাই স্লোগান দিয়েছে যে সম অধিকার সমমর্যাদার জন্য আমরা পরিবর্তন করব। কি বলেন আপনারা?